नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै मा मेसेज होनो सानो? दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि रुंसारि बुद्धदेब दैमारि बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जाना थांबाय। बिथांनि जा सारादु जोङो सम मथे खुंनो हायाखैब्लाबो जोङो डिसेम्बर दाननि साननैसो लास्टहालागै जोङो थि खालामनानै दिनै खुंनाय जाबाय। जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै फुंनिफ्रायनो जों सानजौफुनि गेवलां मेलसिमहालागै हाबाफारि लादों। दा फुंबिलि समाव जोङो आलारि बाथि सावनानै जोङो आर'ज गाबनाय ओमफ्राय दान सारनाय जोंनि बर'नि जा आसार खान्थि जों बेखौ खालामदों। बेनिफ्राय बिथांनि मुङै जोङो मोनसे गोसोखां मुसुखा जा बिथांनि न' साखाथियावनो जोङो बहायनाय जादों। बेखौबो जोङो बेखेवनाय आरो गिबि बिबार बावनाय जों आलासि लेंहरदों आरो बेखौबो जोङो जाफुंसार होनो हाबाय। जोङो बिथांनि जिउ खौरांनि सोमोन्दै सावरायनो थाखाय गुवारै सावरायनो थाखाय जोङो मोनसे सावरायमेल लादों। बेखौ जोङो माखासे आलासि लेंहरनायनि गेजेरजों जोङो गोबां बिबुंथि लाखिबोदों। जोङो जिल्ला आफादनिफ्रायबो गोबां जोङो जोंनि बाथौ सिबियारि जिल्ला आफादनि बाथौ दुलाराय बाथौ गौथुमनि जा दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनखौबो जोङो लेंहरदों आरो बेयाव मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि जा बिबानगिरि थान्दै बिथांमोनहा फैनानै बेफोरबायदि कपारेसन खालामनायनि गेजेरजों दिनैनि जा बुदावला दैमारिनि सारादु बे सारादुखौ गासिबो बे हाबाफारियाव मोजाङै मोजां जाफुंसार होदों। आङो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हिसाबै खोब गोजोननाय मोनदों। आङो दिनै दुखुनि गेजेराव थानानैबाबो आंजों लोगोसे आंनि दुखुआव गासैबो रायजो राजाफोरनि बाथौ धोरोमनि रायजो राजाफोरा फैनानै आंनि माने जिखिना मावनो गोनां खामानि बेयाव माने खावसे बाहागो लाफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद माने मा होननानै आं बिथांमोनखौ साबायखर होगोन आं बुंनानै माबानो हानाय नङा आरो। जि समनिफ्राय बिथाङा माबा जादों जेनेबा स्ट्रक जादों बै समनिफ्रायनो माने गोबां थाखा फैसा गासै माबायावबो बिथिङावबो माने माबा आंजों मदद होबोगासिनो थाबाय आरो। आंनि असे बाय बाहागिफोराबो माने बेबायदि मदद खालामाखै। आंनि बे बाथौ गौथुमनि रायजो राजा आरो गासै लिडारफोराबो माने बे माबायावनो हेफाजाब होगासिनो दिनैसिमबो हेफाजाब होगासिनो थाबाय। बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजारसे साबायखर बावहरबाय। माने जेब्लासिम आं थांना थागोन अब्लासिम आं बिथांमोनखौ बावनो हानाय नङा। बिथांनि जि समाव लोगो मोन्दों बिथांनि जि मावनाय दांनाय बिदि साननाय हनायफोरा बिथांनि साननाय हनाया खालि समाजनिल'मोन आरो न'नि फारसे जेबो माने माबा गैया इन्ट्रेस्ट गैया। ओमफ्राय न'खौ माने मा जादों मा लोंदों बेखौ जेबो माबा गैया। ओमफ्राय बेयाव आंल' माबायोमोन आरो दैदेनलाङोमोन सानै गथ' लानानै खालि समाजनिल' मावनो मोजां मोनोमोन। बिनि माबाया बिदि आरो मालाबा न'आव जोङो माने खुब खमानो बेजों लोगोसे खाम मोनजानाया खम आरो बिदि बांसिनखौनो बाहेरायाव बांसिनानो बाहेरायाव मोनजायोमोन आरो जोङो माने बिजों रायज्लायनो गोसोबाबो माने रायज्लायनो मोना। हयथ' माबा मोनसे बेनि सिगाङाव माबा मोनसे बुंनोबाबो जों लोगो मोना बेबायदिमोन आरो। सान्थिफोर थायो न'आव जेब्लासिम बे माबा मा होनो सेन्ट्रेलनि बिबानखौ मोनो बे समनिफ्राय बेहा खामानिया खुब माने बिजि जादों आरो न'आवनो थानो मोना। ओमफ्राय आरो माबा बेल'बो नङामोन बिनि खामानिया एसे माबाया मा होनो समबायावबो मावनो गोनां आरो बे पावार ग्रिडआवबो बिदि बिबान दङ बेयाव बांसिन माने माबा जायोमोन उसुबिदा जायोमोन आरो। माबाफोर खावलायनो लुगैदोंमोन जे बिटिसि सरकार बा आसाम सरकारखौ जिहेतु नोंथांनि बिसिया रुंसारि जाबाय सासे सेन्ट्रेल लिडार मोनसे ओरै सानदों आरो जिहेतु आंनि जाहोग्रा लोंहोग्रायानो जेब्ला गैला जाबाय आं गथ'फोरखौबो दा फरायहोनो मारै बिदि थाखा फैसानि बिथिङावथ' आंहा आंखाल जाखागोन नालाय जानायालाय आंहा आंखाल जानाय नङा हा दङ एसे। बेखायनो आङो आंनि गोदोर फिसालानो माबा मोनसे फिसा खामानिबाबो एसे माबा होनाय मोनोब्ला खोब माने सुबिदा जागौमोन बा मोजां जागौमोन बिटिसि सरकारनिसिम आरो बिदि बिथांमोननिसिम आङो माने खावलायनाय थाबाय आरो।